Hi guys, মই ডিডম ব্লগ ইউটিউব চেনেলৰ পৰা সবকে মই নমস্কাৰ জনালোঁ। আজি মই আপোনালোকক দেখাব বিচাৰিছোঁ আমাৰ ওদালগুৰি চহৰৰ ওচৰৰ গলন্দী নদী। সেই গলন্দী নদীটোৱে মানে অলপমান এইকেইদিন বৰষুণ দি আছেতো অলপমান ফ্লাড হৈ গৈছে। তাৰপিছত নতুনকৈ মাথৰি দিয়া হৈছিল। সেইটো মাথৰিটো অলপমান মানে নষ্ট কৰিব বিচাৰিছিল কিন্তু নহ'ল, নষ্ট কৰিব নোৱাৰিলে আৰু কি। কিন্তু আজি কামটো মানুহবিলাক কৰি আছে। এয়া আপোনালোকে দেখা পাইছে চাগে। সেইটোকে মই দেখাব বিচাৰিছোঁ। কোনোবা যদি মোক ছাপোৰ্ট কৰিব ইচ্ছা আছে মোক ছাপোৰ্ট কৰি যাব। তাৰপিছত কমেণ্টত লিখি দিব কেনেকুৱা লাগিছে কেনেকুৱা লগা নাই। সেইটোকে মই ইচ্ছা কৰিছে আপোনালোকে মোক ছাপোৰ্ট কৰিব বুলি আশা কৰিছোঁ। ঠিক আছে, আপোনালোকে শেষলৈকে চাই যাওক মোৰ লগত বলক। हाय गाइस, आं डिडम ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो लोगोसे नैबे आंनि गोदान नैबे ब्लगखौ नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। दिनैनि ब्लगानो जाहैबाय उदालगुरि सहरनि खाथियाव टाउननि खाथियाव मोनसे दैमा दङ। बे दैमानि मुङानो जाहैबाय गलन्दि दैमा। बे दैमाया माने थांनाय बोसोरावबो एसे दैबानाजों माने एसे खस्थ' होदोंमोन आरोखि मानसिफोरखौ। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखागोन थांनाय बोसोरनि भिडिअआ माबायदि जादों। माने बे दैमाया बिराद खस्थ' होयो आरो सम सम। माने भुटाननिफ्राय फैनाय दैमाया बिराद स्पिडाव फैनाय जायो आरो बिदिनो माथावरिफोरखौ सिफायनानै न' बायसाफोरखौ बिराद लेथेर फेथेर खालामहैयो आरोखि। दे बिदिब्ला जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय गाइसमोन। आंखौबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादों, आंबो खालामहरफिनगोन। थेंक इउ स' माच, आंखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों। बेयाव हा खोबजोब्बा खिन्थु माने बेजों दैया फैनो हानाय नङा आरो। भुटान रायजोनिफ्राय फैनाय दै बियो। जोंनि उदालगुरियाव बेनो दैबाना खालामग्रा मेन दैया बेनो आरो। दैखौ नायहैथारनोसैलां। थांनाय बोसोरावबोथ' बेनो खम जारला खालामदों होनबा। बे हाफोरखौ बेलेगनिफ्रायसो लाबोखो ना माखो? बे दा बाला नंबावा माथो ने? बायहेरानिसोलै बे हाया। औ, मा खालामनो नागिरखो? ना बेखौनो एवलांगोन दां। दैया एकदम बिथिं बाना खालामसिगौमोन नालाय, ओंखायनो नै खामानियाबो एसे लेट जाबाय। ओंखायनो दा माबाजों JCBजों एसे माबा खालामगासिनो दं आरो हाखौ खोना होदों। नङाबा बिथिं लोमजोबो, उदालगुरि टाउना लोमजोबोआनो बे दैजों बुंनो थांबा। दा नै JCBजों खामानि मावगासिनो दङ। दा अखा हादों नालाय बे साननैसो। JCB गंनैया एकदम खामानि मावगासिनो दं। गलन्दि दैमा, गलन्दि गल' गल' फैयो आरोखि, जेनेबा हाजोनिफ्राय भुटाननिफ्राय। गलन्दि।
হ'ব পাৰিব ডাঙৰীয়া পাৰ হ'ব পাৰিব বাপৰে बै आं बेखौ नुहुराखिसैबा औ ओरै लांनो नागिरदों बेखौ ओइ औ बेखौ लांनो नागिरदों बेयो ओइ बावदोंसो आं नुसनाखैबा बेखौ ओइसो थांनांगोन বাঁহৰ লগত নহয় এতিয়া লোহাৰ লগতে দিম बाबुआ निमन नका निमन बा थ' बैयाव थांनि बबे मिथिखासै बेजों गोथौ होननानै लहाखौ बोनोथ' मोनबो बेसोरलाय কেনেকৈ সোমাব এইটো পানীটো পুৰা বন্ধ কৰিব লাগিব কাম কৰিব লাগিব পানীত বনাই এইটো মেচিনৰ লগতে পাম্প হৈ দিব আমাক কি চুটি মূৰ দিছিল তাত গুচি গ'ল না মেচিন লৈ পাথৰ আহে সেইটো পানীৰ মেচিন হ'ল পাথৰ নোহোৱা জেগাত উদা বালি টানা এই যেনে কুঁৱৰীত মাল উঠোৱা যি গাড়ীত পাইপেদি নুঠোয় সেইটো মেচিন ইয়াত যি পাথৰ আছে জাম হৈ যায় না আমি মানুহ কি পাথৰ পাম তাকেতো পাথৰ নাপাব এই জাগাত এইখিনিত বস্তা বহিব এইখিনিতে খাৰা কৰি জেচিপি দি ভৰাব লাগিব কাটি পেলাই ধুনীয়াকৈ চাইজ কৰি লৈ পেলাই বস্তাটো বহাব লাগিব বহালি ধুনীয়াকৈ আৰ্মিৰ লগত দি আহিব লাগিব তেতিয়াহে হ'ব এতিয়া আমাৰ কামটোত পানী নালাগেই লেবাৰেদি কৰিলে পানী নালাগে শুকান লাগিব শুকান লাগিব আমি বস্তাটো দিব সুবিধা পাম আৰু নহ'লে হেৰি কৰিব লাগিব ইয়াৰ পৰা আনিব লাগিব এজন আৰু এনেকুৱা কৰিব লাগিব এই ওপৰৰ পৰা আনিব লাগিব নহ'লে কাম নাই কাপোৰ কিনে বহুত বাছ আছে खामानि जाया दा नै बैनिफ्रायसो लाबोनांगोन ना बे बुस्थुखौ हाखौ दा बेयावथ' हाखौथ' बोखांनो हाया सिंनिफ्राय दै थाबाय नालाय
অঁ এই কাপোৰ আছে ইয়া নামি গ'লো হয় কাপোৰটো বহুত কামত আছে কিন্তু বেগটো কাপোৰৰ ভিতৰত দিব লাগিছিল কাপোৰটো এনে ওপৰতহে দাঙি দিছে চা নহয় লেভেলটো ইয়াতে আছিল না অঁ অঁ নদীৰ লেভেলটো আছিল ইয়াত হয় এই গাঁতবিলাক যে খান্দিছে পানী অহাৰ লগে লগে বালুটো পুৰা টানি লৈ গ'ল লোৱাৰ পিছত নদীটো দোৱা হৈ গ'ল অৰিজিনেল লেভেল আছিল এইটোৱে এইটো তলতটোৱে অঁ তাৰ পৰা আমি বেগটো বহাইছোঁ এইখিনি মাটি আজি পানীয়ে খান্দি লৈ যোৱা এতিয়া এইটো বেগ বহাব পাৰিলে আৰু তলত খান্দিব নোৱাৰে খান্দি দিলেও বেগটো তলত সোমাই যাব হয় হা এইটো এনেকুৱা দ হৈছে যেতিয়া এইটো নামি যাবহি আৰামছে বাগৰি যাব পানীটো কিন্তু এইপিনি যদি টানব পালে হ'ব আৰু কি হয় নাথাকে ভালে হৈছে কিন্তু আগত যিটা বস্তু মাৰিব লাগে আপোনালোকে কাম কৰক যাই থাকো ডাঙৰীয়া অলপমান দি আছো ইয়াতে অলপমান ৰাইজবিলাক দেখাব হয় beung kan gini kok ya মাথা লাগিব बे बुस्थुआ बिदियावनो होग्रा खालि गस्लाया बिदियावनो होग्रा खा बियो माबायावसो मोजां जादोंमोन जोंहा फ्ल'राव बनानै जिरायनो
Ayo. Hah? Nakle margen. Ya. बेबायदिनो थिखांदावनानै थाङो बियो बबावबा बारखोलांनाया सिदा खेंख्रा खालामनायाबो बिदिसो बेना लामा जाबायानो मालाय हनै थांनो Hah? Oh, baik. Oh. Lublangan gisdenglang. Lublangan gisdenglang. Wah. Rihai. Lungsing mangan gisdeng. Oh nih. Tahu. Sebang gilir bustu. Itu bisa sekali. Aira! Mana? Iman hos lagi, iman hosan tu. Hamar taruh di sini. Makan suhu tu naidw. बेखौनो लुबैबाय थाखादोंमोन बिसोरो बिदि खालामजानो लुबैबाय थाखादोंमोन बिसोरो खोग्राफ्रा थेसु जानो लुबैबाय थाखादोंमोन आरो नङाबा जों खामानि मावनाया दिगदार ना
हाय गाइस, आं दा दंफैयो उदालगुरिनि गलन्दै दैमायाव। दा बेयाव माने बे थांनाय हराव एसे अखाया एसे जोबोर हादोंमोन नालाय, बेनिखायनो दा बेयाव थांनाय बोसोरफ्रावबो बिदिनो लोमलाजोबदोंमोन। खिन्थु नैबे खामानिया एसे थाबाय, नै बेयाव हा होनांगौमोन आरोखि नैबेयाव। बेनिफ्राय दा बेबायदिनो माथावरिया दा खामानिखौथ' मावगासिनो दङ गाइसमोन। दा नोंथांमोनाथ' नुगासिनो दं जाहैबाय। दा खोथाया जाहैबाय, दा लोमजानो गिदों बिनि जेसेबांखिनि न'खर दङ बिथांमोनहा हरफ्राव लोमजानो बिराद गिदों आरोखि। जेरैबायदि फैयो नङा दैया भुटाननिफ्राय जोंनि बे उदालगुरियाव, बे गलन्दैया ओरैबायदि फाग्ला बायदि देरबोयो आरोखि। ओंखायनो गिथावना आरो गाइसमोन, नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनदों एसे कमेन्टफ्राव लिरनानै हरदो अननानै। दिनै आं नोंथांमोननो बे गलन्दै दैमानि सावगारिखौ एसे दिन्थिनाय जाबाय गाइसमोन। अखाबो हाबाय, नंखायनो ओंखारलांनांसिगोन। अखाया गोबांद्राय हायोबा आरो बहा थागोन बहा मागोन जालायगोन। साथाबो लाबोनाय जायासै। फैदो फैदो आदा, अखाया एसे बाराद्राय हाबा आरो बहा थागोन जागोन। हा? आरामाथ' आराम, गुसु गुसु आरामथार। दा सिखारावबो थांनांगौ जायोना आंहा। दा ना फिसाखौ बहा मोनबावनांगौ जाखो? ना फिसाया